दिनै स्पेशल NIA केसनि 02/2001 जाय बिथांमोना गोबाव सम गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव दङमोन बिथां नितुल दैमारी आरो बिष्णु नार्जारी बिथांमोनखौ दिनै तेजपुर कर्टआव लाबोनाय जादों। बिथांमोननि केसा धेकियाजुलियावमोन। धेकियाजुलिनिफ्राय बिथांमोनखौ दिनै बे तेजपुर कर्टआव लाबोनाय जाबाय। दिनै फार्स्ट प्रडिउस जोंहा एडभकेट हिसाबै बिथां A.K. भट्टाचार्यनि लिडिंआवनो दिनै जोंनि एडभकेट कनकन कलिता बिथांमोना नुजाफैदों आरो बिथांमोननि केसखौ गासैखौबो बिथांमोनानो टेक अभार खालामजोबगोन आरो नेक्स्ट बिथांमोननि डेटआ 16 जुन 2025 दिस मान्थ। स' मिजिंथिदों 16 तारिख खालि बिथांमोननि जे हियारिं बे गमामायैनो जाहैगोन आरो 14 दिननि गेजेर गेजेर बिथांमोननिया जागोन। दिनै थांनाय 20 मेआवहाय क'क्राझारावहाय जादोंमोन, दा दिनैहाय तेजपुरावहाय जाबाय। बिनि गुदियावनो जाहैबाय जोंहा जोंनि बिटिआर हालामनि मानगोनां जा चिफ प्रमद बर' सारा गोबां जोंनि रिकुवेस्टखौ खावलायनायखौ बिथाङा गनायनायनि लोगोसे राङारि अनसुंथाइ जोंनि बिटिआर सरकारनिफ्रायनो गासैबो बिथिङाव नायनाय जादों जोंनि Ndfbनि मेटारफोरखौहाय। बेजों लोगोसे जोंहा मानगोनां डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सार आरो मानगोनां EM रन्जित बसुमतारी सार बिथांमोननि गासैबो हेफाजाब मददजोंनो दिनै जोंनि Ndfbनि गासैबो खामानिफोरखौ मोनफा मोनफायै मावनायावहाय जोङो सक्षम जादों आरो जोङो धन्यबाद होनांगोन गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम आरो गभर्नमेन्ट अफ बिटिआर। मानो होननानै बुङोबा जोङो गोबाव समनिफ्रायनो जोङो नारसिनबोबाय थादोंमोन। जोंनि गोबाव समनिफ्राय दुखु खस्थ'जों थानांनाय जोबथेसालियाव जेसेबां जोंनि Ndfbनि लोगोफोर दं बिथांमोनखौहाय बख'नायनि थाखाय जोङो Ndb वेलफेयार एस'सिएशन हिसाबै जोङो नाजाबाय थादों गोख्रोङैनो आरो जोंनि नाजानाया सान हर सोलिबाय थागोन बिथांमोना जेब्लासिमनाखि गवा। थिग बेबायदियैनो दिनैहाय मोनसेनि उनाव मोनसे जालांगासिनो दं आरो जोङो आसा थिदों थाबैनो बिथांमोना उदां अखाराङाव जोंजों फैफानो हागोन। आरो बेनि अनगायैबो सेन्ट्रेल जेलावहाय आरो दंबावो? सेन्ट्रेल जेलाव दासिमबो एसे दंबावो। मानो होननानै बुङोबा डेट अनुजायैसो लाबोनाय जायो। नै दिनैबो डेट गोनांखाय बिथांमोनखौ लाबोनाय जाबाय आरो जोंहा 3 तारिखआवबो मुसलपुराव दंबावो, 4 तारिखआवबो बिश्वनाथ सारियालाव दंबावो। दा बेबायदिनो डेट अनुजायै बिथांमोनखौ लांबाय थागोन। बेनि अनगायै बिथांनि केसा जोंहा सुप्रिम कर्टआव सोलिगासिनो दङ। दा बिथांमोननि डेटआ फैगौ सेप्तेम्बर दानावहाय जागोन। बिनि प्रसेसआबो सोलिगासिनो। थांनाय दानफोरावहाय एसे फासयनाय जादों। दा सेप्तेम्बर दानावहाय जोङो मिजिंथिदों गासैबो पजिटिभलि जाजोबगोन। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारीया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।